गाखोआलै आं मा आरो फिसाया जि फसायबायनो बेखौ 200 एखेन जोंनि बेलासि बेलासि जा मोजां जाखादों आरोना बेरायनाय लोगोफोरनै जोङो आलासिनि न'निफ्राय फैनानै डाइरेक्ट बेयाव बेरायफैबाय आरोना आलासि जाहैनाय भिडिअखौ आङो आलदा खालामबाय ओमफ्रायो बेरायनायनिखौ आलदा खालामबाय आरोना आलासिनिफ्राय फैनानै जोङो डाइरेक्ट बेयाव हाबफैदों आरोना बेलासि बेलासि बिराद मोजां जादों नै लोगोफोर दै सेराव बेरायनो ओमफ्राय बे जायगाया जाबाय बुरलुंबुथुर सेरावनो आरोना दा बुरलुंबुथुरावथ' मोनसे ब्रिज गोदान जादोंना बे ब्रिज खाथियावनो आरोना बे गार्डेना ओरैबायदि दै सेर सेर माने गोलाव आरोना लोगोफोर बेरायख'नोनो हाया जोङो खावसेल' बेरायबाय आरोना जोङो फेनसियावबो हाबगोन नालाय मैया माल माथाखौनो मोनलांजोबाखै नालाय जोंना फेनसियाव फैनाया लेटद्राय जादों सेन्देलल' मोनलांदों ओमफ्राय बाखिखिनि मोनलाङाखै ओमफ्राय जोङो दा बेखायनो फेनसियावबो हाबफैगोन आरोना जोङो बेखायनो दा थाब थाब बेरायलाबायबाय आरोना बेरायजोबासै नङाबालाय जोङो गिदिंजोबगौमोन आरोना बेलासि बेलासि बिराद मोजां जादोंमोन बेरायनोलाय ओमफ्राय जोंहा दा टाइमनि आंखाल नालाय जोङो बेखायनो बेरायजोबला आरोना थ'दो बिदिब्ला आंजों नायलांबाय थादो दैया नै नायनो हायालै आं खर' गिदिंसोयो थ' खर' गिदिंसोयो आं नायनो हाया थ' लोगोआ हनै लोगो मोनदों हनै मालाय आयौ बुलायनाङा दे मादे हाय होन नै ओमफ्राय फिसाजोजों सोरबा हारसा गथ' फैदेरबाय नै फिसाजोआ लोगो जानो नागिरगासिनो लोगो जाथारा ओमफ्राय बिमाया बबे जाखो हनै खारलांगारबाय लाजिनानै गायलें गुइलें गथ'फोरा थाबायनो रोङा खोमा हनै बरिया इन्जयलै सयथिबो हाय आं गाखोआलै आं मा आरो गियो गाखोनो ओइ मुस्रा सोदों आंनाव देफोरखौ आं गाखोआलै आं नांथारालै आं नाङालै आं नांथारा माबा मोनसे बायदि ना मा होनो फिथाइलायथारगोनहाय मोजां मोनदों आं दैखौ मोजां मोनदों नायनानै गुवार साफा नुदो बायबादि दैयानो गैया खाथियाव ओमफ्राय आंहा सेन्देला नै फिस्लायलायथारगोनहाय सयथिबो जायगाया गथ'फोरनि गेलेग्रा बुले बुलाय गानो नै खर' गिदिंगोन खोमा दैयाव गोलैगोन खोमालै नैयाव हमजागोन दे थां सोरबा थां जों हमथागोन बेयाव थिखो दे हमथादै दे फैयान दस' आखाइया हमथानाङा मा आखाइया हगार दे गोलैजानो गियो आथिङा नांथागोन मारबा जाबाय फैना जाबाय थोबायथ' जा एसेयानो जाखायो गेलेग्रा बिथिं जमा बोरो माबोरो दे फैया फट' थिखोगोन ना आथिं आरि खालाम थिखो नाङा दे जाबाय दे ओरै खालाम आखाइया ये होन जाबाय मोनाबाय फिनसि दै सेर सेरनो दामग्रा सुनु गासिबो एखेजोब खोमालाय थ' फिनसियाथ' दामग्राफोर नैबेबो ग्लिं ग्लिं होदोलै गथ'फोरनि गेलेग्रा दुं
गैला जोब्बाय जायगायानो बेरायख'नो हाया आरोना जोङो बेरायजोबासै ओरैबायदि टाइमा हां थोनो जोंना फेन्सियावबो हाबहैगोन नालाय जोङो टाइमानो बे नङा बैथिंबावसो दंबावो बैथिंसो नङा आदानिया बेनो गेटआ बैसो बैखिनियावसो लास्टाव गेटनि खोलासोना लेफ्ट साइडथिंसोमोन गेटनि बे दामग्राया नावमान थांनासो नुहैखादों आं बे दामग्राया आयौ जि मोजां मोनदों जिरायलायनानै फटक लानो नै जायगाया इमान मोजां नै जायगाफ्रानो जि साफा आरोना नै खेवथार जायगाया मोनाबाय खेव जायगाथार थानो बालायलायबाय ओरैबायदि ओइनै बिबारफोराबो जि मोजां जायगाफ्रानो नै ओइथिं बिबार बागाना हनै साफा थार बिबारफोरा इमान मोजां नुदों बिबारा जि मोजां नै देनां नायजोबगोन फै हरबाय भादाया गानो होआ नै बेखौ गानो मोनलायबावा जाहैदों ओइ मामिया फिसायाबा गाहैगोन आंना हनै नोङो इखि ओंखारलांगोन जों इखि ओंखारखानोसै बैयाव नेहैदो जोंखौ फार्स्टआवसो जि गोजानाव थाबायलांनो फै मा फै मा फै फैदो मा फै जाखेबखानो अबेथिं लामायालाय लामेंबाय नैबेलाय मा बुस्थु जाखो खेवट नुथारदोंमोनहाय भिउजोंबो गोसोफोरानो थांसै जोब्बाय एबाराव लास्टनो बेनो मा खोमायालाय टेंकारखो जोङो डाइरेक्ट फेन्सियाव फैबाय आरोना लोगोफोरनि ओमफ्राय बोराया फैफाखाया आरोना बिराद बायो बियो बिदियाव ओमफ्राय फैफायाखै जोङो हिन्जाव गोजा फैबाय आरोना बोराया गारियावनो थाबोबाय ओमफ्राय जोङो दायो मा लानाय जायो नायनोसै बेसे दामनि ओमफ्रायो सोरबा सोंहरदों आरोना दामफोरा बेसे सेन्देलफोरा होननानै ओमफ्राय आंथ' आंनि आन्दाजावथ' दा सेन्देल आरोना दामफोरा खमद्रायबो नङा आरोना ओमफ्राय सेन्देल लायै सेन्देल एखे आरोना लोगोफोर आङो भिडिअफोराव जा मोजां नुयोमोन ओमफ्राय सेन्देलफोरखौबो जि मोजां नुयोमोन ओमफ्राय आङो दा नायनो फैबाय आन्दायलाबायबायसो आरोना माथो एखे गोजा दामफोराबो जि खम होननाय खोनायोमोन दायो आङो फैनानै नुथारबाय मा एखेयानो गोजा दामफोरा सेन्देल नायै सेन्देल दामानोखा आरोना दाम खमद्राय नङा आरोना बारा एखे नैबे साथा फिसा नायदोंना बियो 100 आरोना साथाया ओमफ्राय नैबे दायो सेन्देला जाबाय नैबेयो 200नि आरोना लोगोफोर 200 गोजानो बियो Kita nih sendela. Komni. Ke bosor? Itu kok dulu. Itu beleg nih. Ya ke so pas. Ayo. Plastik nang kangen nang nih. Beku sana lana. Apa dah?
50 सेन्देल दखाना थाबबाय बेयाव देन्जार गोजौ गोजौखा फिसाया जि फसायबायनो बेखौ नोंनि लोगोफोर बियो बेखौनो जानो दे बाय लालाजोब्बाय आरोना माबा माबिनो ओमफ्राय भिडिअ देखायनो हायासै बारा ओरैबायदि गरम फिसाजोआबो ओमफ्राय लाबाय थानाय जायोना बारा भिडिअ लानो मोनासै आरोना